दिनैनिफ्राय BSU इउथ BPF बा BPFनि बानजायनायाव जेनाखि प्रि सामार कचिं केम्प BTCनि 40टा समस्ति लोगोसे ओरैहाय गहपुर सनितपुर बिश्वनाथ सारियालि जेसेबांखिनि जायगायाव बानायदों कचिंआ दिनैनिफ्राय आराम्भ जाजोब्बाय आरो दाख्लै माखासे समस्तियाव एसे 1 थारिखनिफ्राय खालामनाय जादोंमोन खिन्थु फर्मेलि गासिबो समस्तियाव दिनैनिफ्राय आराम्भ जाबाय क'क्राझार जिल्लायाव गासै 42टा कचिं सेन्टार जाबाय क'क्राझार साब डिभिजन हिसाबै गसाइगावखौ बाद आलदा पर्बतजरा आलदा दिनैनिफ्राय आराम्भ जाजोब्बाय फर्मेलि आरो स्टुडेन्टफ्राबो पार्टिसिपेट खालामदों दिनैबो नैबे गौरां हाइ स्कुल देबोरगाव समस्तिनि सिङाव बियो बाहायबो बर' आरो असमिया मिडियाम मोननैबो मिडियामनि क्लास 10नि स्टुडेन्टफोरखौ बाहाय कचिं होनाय जागोन जाहाथे बिथांमोना मेट्रिक परिखा होनायाव सिलेबास बा चेप्टारफोरखौ कन्टिनिउ फरायनानै लाबालाब जाहैयो बे नोजोरखौ लानानै देबोरगाव ब्लक BPF BSU आरो इउथ BPFनि नायदिंनायाव बेखौ खालामनाय जादों नैबे गौरां हाइ स्कुलावहाय कचिंखौ नोंथांमोना होगासिनो दं जिहेतु बेयाव गुबुननिफ्राय फोरोंगिरि लानानै फोरोंनाय जायो जोङो हायार लादों जेसेबांनाखि कचिं सेन्टार खुलिदों बहाबा स्कुलनिनो माखासे मास्टारफोर सोरबा गोसो दंबा बेखौबो जोङो एक्सट्रा फैसा होनानै बिथांमोनखौ फोरोंनो होदों बेनि बादैबो सोरबा साइन्सआव MA पास जानानै थानाय MA BEd गोनां मानसि बिसोरबायदि मानसिखौ मेथ्स साइन्स साबजेक्ट फोरोंनो बा MA पास जानानै थानाय जायफ्रा बबेबा प्राइभेट स्कुलाव मास्टार फोरोंगासिनो दङ बिसोरबायदिखौ इंलिश साबजेक्टआव बेसिकेलि ग्रामारा एसे जिहेतु थान जायो बेफोरखौ फोरोंनो थाखायबो जोङो हायार लानानै मास्टारफोरनो मथा-मथि सेलारि दरमा बेथन होगोन आरो रेमिउनारेसन होनानै 20 दिन जा 25 दिन जा बेखौ फोरोंहोनाय जागोन आरो जाहाथे जोंनि स्टुडेन्टफ्रा लाबालाब जायो बेखौ टारगेट लानानै खालामनाय जादों आरो बियो जोंनि हाग्रामा महिलारि सार जायनाखि सारा BPFनि मानगोनां आफादगिरि बिथाङा BPFनि PMB पलिसि मेकिं बडियाव बे डिसिसनखौ लानानै दिनै एक्जिकिउट खालामदों थारमाने पलिसिखौ एक्जिकिउट खालामदों बाहायदों आरो सारा BTCआव इमप्लिमेन्ट जाबाय बे पलिसिया दिनै बाहाय सोरबा बेलेग खोथा साननो हागौ खिन्थु बाहाय खुनु बेलेग खोथा साननो गोनां गैया जोङो छात्र छात्री समाजनि लाबालाबनि मोजांनि थाखायसो नैबे ससियेल सार्भिस खामानिखौ खालामनाय जादों BPF दलनिफ्राय सरकारनिफ्राय नङा दे बेखौ BPF दोल हिसाबैनो खालामनाय जादों फरायसाफोरनि थाखाय थांलाय फैलायनि राहा खालामनायनि बाथ्रा खालामनो हादों ट्रेन्सपर्टेसन बा फरायसाफोरनि थांलाय फैलायनि बेबस्थाखौबो खालामनाय जादों जिहेतु गोबां स्टुडेन्टफ्रा किसुमान गोजान एरियानिफ्राय फैयो समाय मथे जेनेबा सौफैया जायो क्लासावहाय ओंखायनो बिथांमोनखौ इ-रिक्सा बा माबा मोनसे बेबस्थानि गेजेरजों जाहाथे टाइमलि क्लासाव सौफैनो हायो बे बेबस्थाखौबो जेराव दरखार जादों बाहाय खालामनाय जादों